खुलुमबाय, गोजोन फुंबिलिनि गासिबो बड'लेण्ड बुब्लिनि अनसायगिरिफोरखौ बरायग्रोबाय। दिनै 15 जानुवारि बुधबारनि फान्जामुथिखौ फरायथिनो लादों आं खिलिखां ब्रह्मआ। फान्जामुथिनि गिबियाव दं मेष राशि। गारना थांखानाय सुबुङा सोफै सोफै खालामफैफिनगोन, जानो लोंनो गोजोन गैयै जागोन। वृष राशि। माबा मोनसे हाबा मावनायाव गुबुननि मदद मोननो हागौ, गोसोआव गोथार साननाय फैगोन। मिथुन राशि। नोंथांनि जौगानायखौ गुबुना मेगन सागोन, गुबुननि गाज्रि नोजोराव गोग्लैगोन। कर्कट राशि। देहायाव जानाय बेमारफ्रा जोबस्रांलांनो हागौ, सावस्रिया गोजौ फारसे जौगालांगोन। सिंह राशि। हरखाब गावनि आंगोजों नागारना थांजानो हागौ, दुखुजोंनो गोसोआ रोनावलाबायगोन। कन्या राशि। बायदि हाबा मावनो खाबु मोननो हागौ, दसेबो जिरायथेरनो सम गैयै जागोन। तुला राशि। गुबुननि मोजां बाथ्रा खोनासंनाय नङा, गावनि अहंखारजोंनो सोलिनो नाजागोन। वृश्चिक राशि। साननाय बायदि खामानिया मोनसेबो जाफुंनाय नङा, उन दाहाजोंनो साना बारलांगोन। धनु राशि। जानाय लोंनायाव सांग्रां जाना थानाया मोजां, देहाखौ जोबोरैनो खस्थ' मोनखांगोन। मकर राशि। फिसायनि जाफुंसारनायावनो बिसिनि सुखु फैगोन, सुखु गोजोनैनो साना बारलांगोन। कुम्भ राशि। माबा मोनसे हाबाफारियाव बाहागो लाफानो मोननो हागौ, रंजा खुसिनि सान जागोन। मीन राशि। आनजादफोर होदोंब्ला उथ्रिसारनो हानाय नङा, गोसोखौ असान्थि मोनबाय थागोन। दिनै सानसेनि राशि फरायथिनायाबो एसेनोसै। आसा खालामो नोंथांनि दिनैनि साना मोजाङै मोजां थांगोन, बेखौ बड'लेण्ड बुब्लि न'खरनिफ्राय मिजिंथिबाय। गोजोन्थों।